फ्रिजआव मा फिथाइखौ दोनोब्ला बिस जानानै थायो? बेनि फिननाया जागोन तुरमुस। दुनियानि बयनिख्रुइबो देरसिन फिथाइया मा? बेनि फिननाया जागोन खान्थाल। खान्थालानो दुनियानि बयनिबो देरसिन फिथाइ। माख्राया जेबो आदार जायाबालानो बेसेबां बोसोरसिम थांना थानो हायो? बेनि फिननाया जागोन 10 बोसोरसिम। बर' हांखोखौ मा हांखोजों लिरनाय जायो? बेनि फिननाया जागोन देबनागिरि हांखोजों। मा जिबनि मेलेमखौ गावनि देहानिख्रुइबो देरसिन होनना मोनथिनाय जायो? बेनि फिननाया जागोन मोस्रोम। मुदुफुल जायोब्ला मा बेरामा थिग जायो? बेनि फिननाया जागोन हार्ट डाइजिस। गोसोम दाउखाया मा हादोरनि माहारियारि दाउ? बेनि फिननाया जागोन भुटान। मा जुनारा गावनि देहायाव दुखु मोनोब्ला मानसि बायदि गाबो? बेनि फिननाया जागोन मुफुर। मा जिबआ गावनि बिमा आरो बिफा मानैनिबो गाइखेर लोङो? बेनि फिननाया जागोन सेसा। भारतआव टेलिफनखौ माब्ला लाबोआ? बेनि फिननाया जागोन 1995। सैमसां मबाइल कम्पानिया मा हादोरनि? बेनि फिननाया जागोन साउथ करिया। मा जुनारा जोनोम जानानै 2 दानसिम उन्दुयो आरो उन्दै गथ'सा बायदि गाबो? बेनि फिननाया जागोन मुफुर। प्रधान मन्त्रि जानो थाखाय खमसे खम बेसे बैसो जानो नांगौ? बेनिनो फिननाया जागोन खमसे खम 25 बोसोर जानो नांगोन। मानसिनि मेलेमा बेसे बैसोसिम बारायो? बेनि फिननाया जागोन 40 बोसोरसिम। गुफुर आपेलखौ माबे हादराव मोनो? बेनिनो फिननाया जागोन चाइना। चीन हादोराव मोनो। मा भिटामिननि खमि जायोब्ला हाराफोरा खमजोर जायो? बेनिनो फिननाया जागोन भिटामिन डि। लिपस्टिक बानायनायाव मा जिबनि थै लगायो? बेनिनो फिननाया जागोन अमानि थै। साननि सोराङा बुहुमाव सौफैनो बेसे समय नांगौ? बेनिनो फिननाया जागोन 1.3 सेकेन्ड। मा हादोराव मासेबो थाम्फै मोननाय जाया? बेनिनो फिननाया जागोन फ्रान्स। लोगोफोर, भिडिअ बानायनो गोबां खस्थ' नांगौ जायो। बेनिखायनो मटिभेसननि थाखाय चेनेलखौ अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।